कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथाया सायख' आनजाद खुंदों। बर' कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथाया बड'फा इउएन ब्रह्म सोलोंथाइ बिथांखिनि सिङाव सोलोंथाइ बिथिंखौ नोजोर होनानै आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाइ होनो थाखाय दिनै सायख' आनजाद खुंदों। दिनै बे सायख' आनजादखौ BKWAC आ मोननै आनजाद मिरु SB बड' जौसिन गेजेरारि फरायसालि आरो बाथौफुरि गोजौसिन गेजेरारि फरायसालि बे मोननै आनजाद मिरुआव खुंनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि बायदि आनजाद खुंनानै आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव गुबुन गुबुन बिफान एबा आयदायाव फोरोंथाइ होनाय बायदिनो देग्लायबो फोरोंथाइ होदों BKWAC आ। बे हाबाफारियाव BKWAC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, प्रदीप स्वर्गियारी, BKWAC नि OSD सुक्रेश्वर गयारी, MAC नि बारग' मावफुं सोद्रोमा मलेन्द्र नार्जारी, SB बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं सनेश्वर बसुमतारी, BTC नि बायजोनि बारग' BLT नि अनसाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारी आरो गासै माहारियारि आफादफोराबो बाहागो लादों। बर' कसारी गाव हायुं खुंथाइ एबा जों BKWAC होनबा मिथिनो मोनो जे जोङो बर' कसारी काउन्सिला आसाम सरकारनि सिङाव आसाम एक्टनि सिङाव दाजानायनि उनाव जोङो गुबुन गुबुन बर' हारिनि आन्तगाथनिफोरखौ बानायनाय लोगोसे जोङो हारिमु सोलोंथाइ बायदि बिथिंखौबो जौगाहोनो थाखाय जों खामानि मावदों आरो बेनिनो मोनसे बिदिन्थि हिसाबै जोङो गुवाहाटीयाव थानाय आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिजों रायज्लायनायनि गेजेरजों जों थांनाय बोसोरनैसो सिगांनिफ्राय जोङो जोंनि जायफोर फरायसाफ्रा हायार सेकेन्डारि आनजाद पास जानानै बा मेट्रिक आनजाद पास BA आनजाद पास जानानै बिथांमोना दङ जायफ्रा मोजां फरायसा बिसोरनि थाखाय जों मोनसे खाबु होदों जे हटेल मेनेजमेन्ट फरायनाय BBA बा बेफोरबादि फरायनायखौ आरो जोङो देग्लायबो दिनै सिमेन्ट सापरिनि जों सानजारि नगराव थानाय SB बर' हाइ स्कुल आरो गुवाहाटीयाव थानाय बाथौफुरि गोजौसिन फरायसालियाव जोङो मोननै सेन्टार लानानै गासै जोङो 170 फरायसाफोरखौ दिनै जों आनजाद होदों। बेनि गेजेराव जोङो 20 फरायसाखौ बे मोनथाम आयदायाव जों सायख'नानै लानाय जागोन आरो आं मिजिंथियो जे धरक जोङो जायफ्रा जोंनि न'खरनि एसे लोरबां गावनि फैसाजों बिदि गोसो जाब्लाबो हटेल मेनेजमेन्ट फरायनो हायाखै बेफोर बायदिफोरखौ फरायनो हायाखै कम्पिउटार एकाडेमिफोरखौ फरायनो हायाखै जोंनि बे खाबु होनायनि गेजेरजों बिथांमोना फरायनो हागोन आरो जों बेखौ मिथियो जे मोनसे फोथायनाय दङ दिनैनि फरायसायानो गाबोननि सासे मोजां नोगोरारि आरो फरायसाफोरा जे गोसो होथाबनानै जुदि माखौबा जों फरायोबा बिनि साबियानो जाबाय मोजां रिजाल्ट मोनो मोजां फिथाइ मोननो हायो जाफुंसार जानो हायो। आं सानो जे फरायसाफ्रा गोसो होथाबनानै बे खाबुखौ लागोन आरो बियो मोनसे बिदिन्थि जागोन इयुन जोलैनि थाखाय जे बिदि खाबु लानो हायोब्ला जों साफा साफा बेक्ति एबा न'खरा गावनि आथिङाव जों गाव गसंनो हायो होननानै आं बयनिसिमबो फरायसाफोरनिसिम आनजादाव जिरायनाय हामलायनाय जासिबाय दोङो। फरायसाफोरखौ मा डिपार्टमेन्टआव फरायनाय जागोन? जोङो फरायसाफोरखौ दा हटेल मेनेजमेन्ट बेनिफ्राय BBA आरो BCA बे मोनथाम आयदाखौल' जों देग्लाय लादों। बेनिनो 12 जों हटेल मेनेज आरो बाखि 8खौ जोङो बे BBA आरो BCA आव जों होनाय जागोन सायख'नाय जागोन।